আমরা সবাই জানি যে রিয়াং জনজাতি গোষ্ঠী এখানে দ্বিতীয় বৃহত্তম জনজাতি গোষ্ঠী হিসেবে পরিচিত এবং ত্রিপুরী জনজাতি গোষ্ঠীর পরেই এই রাজ্যে তাদের বসবাস। জানা যায় যে বর্তমানে যে বাংলাদেশের যে চট্টগ্রাম পর্বত সেখান থেকে ওনারা অনেক আগে ত্রিপুরাতে এসেছিলেন। ত্রিপুরা নটিস টিভিনো নাইতংটাই আনি খাপানি রাংসানি তাকুক তাই বকুক সরং নরং হাইনা হাই লামসগো ত্রিপুরা নটিস টিভি চ্যানেलनि फाइसिंतै सालाय जरा नरक बाय नुकजागै फाइमालिया तामनि हिके आनि किसिसा सामुनि बिजिओ तंमा बाय नरक बाय नुकजाग फाइ मान फाइलिया ककरै नरक जतन काहाम करंग न तंबाय जाना तिनि किसिसा नरं बागै कक थासे थाइनि दुइ फाइगा के अकरन तैनो तिनि नरक बाय सुबाय सुग्रुबै सालायनाय खाबान दाखौतै बुकस जों साइमानो जों लाइ थांनाय सालग सिनि अतिफ्रा हास्तेव कायसा इस्युनो तैयै प्रटेस्ट खालायलायमानि हायकेबा चबा खालायलायमानि बा खरांथि सालायमानि अबंखा जारा बांलादेशनि रायजो सायातै हाबै तिफ्रा हाव तंगै तंफानाय रक इलिगेल माइग्रेन्ट रंनि बागै जों खरांथि सालायमानि प्रटेस्ट खालायलायमानि जैसा खायफानो ओ बांलादेशनि फाइ हाबायनाय रकनो बरंनो हायनो हाय बरंनि देशक किफिलै रहनान बागै हा जों अबरंनो तैयै गोबांखौ बररंनो प्रटेस्ट खालायलायखा खरांथि सालायखा बे एमएलए एमडीसी रंनि खुक्तैबो जों सामानि खालाय सामारक खोनाका ओ बांलादेशनि फायनाय रिफुजि रंनो हायनो हाय बरंनो देवैसा बनि तंथाया फिरावै रहनान बागै ते आरन बिसिंगो जों तेबो गोबांखौ नुगै मानखासिनि बरंब्रां सार रनजित एमएलए नि खुक्तैबो जों गोबांखौ न बिनि खुक्तै जों खोनाबै मानखा ओ इलिगेल माइग्रेन्ट रंनो तै बकक सामारक ते अमसिमिया ब अफिस कतर कतर थांगै रगबो ब नोटिस रिमारक आबरक ब बिनि बिसिंतै जों गोबां मानो नुगै मानखा फियाबा खाबानो ताखकतै बुकस कपाल हामिया हिंके अमसे तामनि हिंके जों खरांथि सापानो चिरखक फानो नोटिस रिफानो चाइटक फानो मुसुं फानो अकक रंनो तैयै जों चबा खालायदों फानो फियाबा सिनि सामुंनि बोथाय जों मानिया अ सामुंनि बोथाय हिंगे तामो जिर'नि कुतुलै माइया जेफोरफानो सामुं खालायदि जेफोरफानो चबा खालायदि जेफोरफानो जों प्रटेस्ट खालायदि जेफोरफानो जों हमजां तैयै जों लामा लामा जों चिरखकदि फियाबा आबनि बोथाय हिंगे सब समय न जिरो फियाबा जिरोनि आब साकाव नाम्बार कावै मालिया खाबानि ताखकतै बुकस अबनो कायसा सिनि तिब्रा सारंनि बेलायखेनो दसा हायकेबा तिब्रा सारंनि बेलायखेनो कपाल हामिया दिनै जों गोबां मानो अ मांफुलि रंनो जों नुखा जों मासिमा थांनाय अतिफ्रा हानि बांलादेशनि फायनाय रक इलिगेल माइग्रेन्ट रक मासिमा थांनाय फियाबा वानसुगै नायदि खरजासो मादे मा थांखोना खरजासो रोदा रोख्लाय जाखोना खाबानो दाखौतै बुकस फियाबा आबनि बोथाय जों दाबुक नुगै मानखा दानि हिंके लाइ थांनाय साल हजागिरिनि कायसा पान्दाव सिनि तिप्रा हास्तेनि सिनि सीएम साहेब सिनि बरम गोनां श्री डॉक्टर मानिक साहा बतामनि साका हजागिरिनि कायसा रियां रंनि पान्दाव हा ओ रियां रक ओ तिप्रा हास्तेनि रियां रक आगी वो बांलादेशनि
चट्टग्रामनि फाइनाय रक मांसे हिनै रियां रंनि कायसा पान्दाव सामानि हजागिरिनि कायसा पान्दाव नर आबो स्राय स्राय केन खोनाबाय खोना ओंखाय जों तिनि त्रिपुरा सारक अ बांलादेशनि इलिगेल माइग्रेन्ट रंनो जों रहनानै हिनै जे खरांथि साइ दंमानि बा प्रटेस्ट खालाय दंमानि बा नटिफिकेशन दिउइ दंमानि फियाबा आबोनि बुथाय तिनि जों सिनि बरम गोनां सीएम डक्टर मानिक साहानि खुक्तै जों अब बुथायनोसे जों तिनि मानमानि क्लाइसिउ खापानि ताखकतै बुक्स फियाबा बेलायनो वानाम सिंसा वा सुगै नायका हिंके जों तिनि फातार हानि फाइनाय रंनो जों लोख्लायनानै हिनै जों सामुलै खालायो फियाबा सामुनि रां पैसा जों मानिया जिरु फियाबा ताबुक ताम हमाले अ त्रिपुरा हास्तेव जारा रियां बसं तंनाय रक बरसि ताबुक बांलादेशनि फाइनाय रक खोनायमा खोनाब्लाय नरक बांलादेशनि फाइनाय रक एंके ब जागाव थां सगैखिया सिनि जे सामुखलाय तंमा रक सिनि जे खरांथि साइ तंमा रक सिनि जे मान थाइनो तैयै जों सानै तंमा रक ब जागाव तागबो गोसाय तंखु खापानि ताखकतै बुक्स बेलायनो वानामा सिंसा बेलायनो जों वा सुगै नायखा हिंके सिनि जे सानमा रक सिनि जे सभा खालायमा रक अ बुथायनि फल जों मासाया बेबाग आबो जतन तुयमां कसक थांबायो खापानि ताखकतै बुक्स तुयमां कसक थांबायो तिनि त्रिपुरा हास्तेनि रियां रक तिनि बांलादेशनि चट्टग्रामनि फाइमानि हिनै सावि तंखा निनि सिगांगनो फां फां निनि सिगांगनो स्राय स्राय सावि तंखा फियाबा अक रंनो खोनावै सिनि त्रिपुरा सारक मासा मांनै फेसबुक लाइभआव फायै अक रंनो फिरामुं रिमारक अकंनो तैयै सामारक जों नुखा हा जों नुगै मानखा फियाबा बाक्सा बाक्सा सिनि त्रिपुरा सा एमएलए रक एमडीसी रक ताबुक फनजों चुप ngै तंलायखौ हा ताबुक फनजों चुप ngलाय तंखौ फियाबा बाक्सा बाक्सा पाब्लिक रक बखा तंगै माया फेसबुक लाइभआव नुक फायै यूट्यूब जानजानि चेनेल पार्सनेल रंनि बिसिंतै तिनि अ फिरो मुंनो जों नुगै मानखा बाक्सा बाक्सा बर रक तंगै मानिया खोनाका हिंकेनो कक फिरंनानि मुसुंगो आसुगै तंनानि मुसुंगिया फियाबा बाक्सा त्रिपुरा सारक तंगै मानिया तिनि फेसबुक लाइभ फायै फानो तिनि फिरक मुं मारि लायो फियाबा तिनि गोबां मानसिनि त्रिपुरा सानि बिसिंग अ जमा संजारक तंगो हा कक सादि हिनै संजानाय रब तंगो त्रिपुरा सानि बागै खरां ति सादि हिनै संगै रिजांनाय रब तंगो फियाबा अ संगै रिजांनाय रब तिनि चुप हा बरकसे उल्टा तिनि चुप ओंखाय बेलायनो वानाम सिंसा दे खापानि ताखकतै बुक्स बेलायनो वानाम सिंसा तिनि साधारन बर रक तिनि तंगै मानिया तिनि सानानि मुसुंगो फियाबा जारा सादि हिनै संगै रिजांनाय रक हिंके तिनि कक थाइसाबनो साया फियाबा बेलायनो आबो वानाम सिंसा अ पाब्लिक रक तिनि चिरखगै तामो मानाय फियाबा सुदु आबोनि फल मानाय लकाबो दाजांनानि लाथाबाय चेमुक रिबै पुलिस रगै बुजांनानि अमसिमि जों बुथाय मानाय हायदिबा अबनि बागनि बेलायखिनो वानाम सिंसा खाबानि ताखकतै बुक्स जों गोबां उनाव सिनि त्रिपुरा सारक सभा खालायो खरांथि सालायो फियाबा आसवाबानि फल बुथाय जों मानिया हा गोबां उनाव माथायनि बागै जों सालायो अ माथायनि फल जों जिरु हा गुरा दिम अबनि बागैनो तिनि अ त्रिपुरा सारक तिनि गोमानानै फाइसिंखौ थांनाय
কমনানি বখাগর থাং সগৈনাই খাপানি তাহতে বুকসং যদি সনো অ জমারক তিনি বরং থানি সাইটং মুং বরং থানি মুসুং মুং বরং থানি খাইনানি মুসুং মারক যদি সনো গৈ হিংকে অ 15 লক্ষ তিব্রা সারক তরক তরক কমানাই 100% কমানাই তেই বিসি জরা তংলাক খাপান তাহতে বুকসং তেই বিসি জরা তংলাক ফিয়াবা সিনি অ জরা অন जों तामो खालायनाय अबसिन थानि वान सुंनानि नांनाय खाबान दाखौतै बुकसं ओंखाय तिनि आं आसक सावैनो आनि ककनो अरनो मथाका अ कक सातानि ओ चाया सुयारक साजंमारक तंहांखाय आं जतननो नाकार सानो हायनो हाय कताल भिडिअ नरक बाय मालाय फिनाय जतनो सुस्थ काहाम गोरों तंबाय जादि तिनिन बागै आमसुकनो पाइथाको हायनो हाय जतननो खुलुम पिका।